Hai लोगोफोर आं आदा गरम बर' जों दिनै बावदा गुमै Part-2 नि शुटिं लाहांदों स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्शननिफ्राय नै दा जोंहा बेजों मेकआप होगासिनो दङ अनेश मोसाहारी बिथाङानो डाइरेक्शनबो खालामगोन ओमफ्राय एक्टर हिसाबैथ' मिजिं थाहैसिगोन मिजिं स्वrang Basumatary ओमफ्राय करिश्माया एक्ट्रेस हिसाबै थाबाय ओमफ्राय बिमा महरै दङ माखासे आं दा देखायलांगोन ओमफ्राय जोंना केमेरा हिसाबै दसरथ बर' बिथाङा फैदों Dasaratha प्रडाक्शननिफ्राय बिथाङा बे प्रडाक्शननि अनार ओमफ्राय दा आलासि दं सासे रमेन बसुमतारी बसुमतारी बिथांमोनखौ खोन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्शनखौबो अनसायदो एबार बावदा गुमैया बहुत एन्टारटेनमेन्ट जागोन बिराद कमेडियान आगोलनाबोथ' बिदिनो कमेडि मुभि खामोन दाबो बेबो जोबोर कमेडि गाड़ी Karishma, say hi to your friend. कुछ तो बोलो इस शूटिंग के बारे में बावदा गुमै Part-2 नोंथांमोना नायनो होननानै नेगासिनो दंमोन जों दा नै शुटिंखौ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय आसा खालामो नोंथांमोननि सापर्ट मोनगोन आरो जोंखौ माने बहुत थुलुंगा होगोन बेफोरबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हागोन होननानै आसा खालामो Part-1 निफ्राय नोंथांमोना Part-2खौ साबसिन मोनगोन होननानै आं आसा खालामदों आरो नायलांबाय थादो लोगोसेनो बिथांनि चेनेलनि भिडिअफोरखौबो नायलांबाय थादो बिदिनो गोदान भिडिअ शुटिंफोरनि आपडेट मोनबाय थागोन मा शुटिं खालामदों शुटिं खालामाखै नै बिथाङा बिफानि रल खालामगोन प्लास डाइरेक्शनबो खालामगोन अनेश मोसाहारी ओमफ्राय दं नै बिजोंहाय Dasaratha फिल्म प्रडाक्शननि मेम्बार्स मा नाममोन रमेन बसुमतारी ओमफ्राय नै बिथाङानो Dasaratha प्रडाक्शननि दसरथ बर' बिथां नै जों सोमखोर बेंगा बिथाङाबो स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्शननि मेम्बार ओरै दङ बावदा गुमैया बेनो मानसिया जायखिजाया बावदा गुमैनि स्क्रिप्ट स्ट'रि हिसाबै इन्टारेस्ट जागोन बादि मोनदों भिडिअखौ इन्टारेस्ट जानांगौ मजा हब Hi guys, আমি এতিয়া শ্বুটিং ল'বলৈ গৈ আছো লোকেশ্যনত অসমীয়া ক'ব লাগে অকণমান হয় না হ'ব আৰু দেই অলপ চলপ কিবা নাপায় दसरथ बिथाङा गोलोमलायदों लिरफाङा माने फानगोन बेयाव माने गोबां बोसोरसेयावनो गोबां फैसा मोनगोन बायदि आं सानो बागानपारायाव फानगोनदांलै बागानपारायावनो फानखागोन गारियावबो हरनो हागोन ओइ र'